हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जायख्लं YouTube चेनेलाव बरायहरनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ दि दिनैनि भिडिअ मा टपिकनि सायाव जागोन। आंना मोनसे YouTube चेनेल दंमोन स्मुथ भाइब्स मुंनि जेराव 2.5K सो साबस्क्राइबार दंमोन। बे YouTube चेनेलखौ मैया YouTubeआ सस्पेन्ड खालामना होदों। मैया मोनायाव आंनो मोनसे मेल फैदोंमोन। मेलाव लिरनाय जादोंमोन, हाय विकास बागलारी, we have reviewed your content and found severe or repeated violence of our community guidelines. Because of this, we have removed your channel from YouTube. We know this is probably very upsetting news, but it's our job to make sure that YouTube is safe place for all. बेयाव लिरनाय दं दि आंनि YouTube चेनेला YouTubeनि कमिउनिटि गाइडलाइन्सखौ फल' खालामाखै होननानै। बे भिडिअ जों बेखौनो मिन्थिनो नाजागोन दि YouTubeआ मानो YouTube चेनेलखौ सस्पेन्ड खालामो। मैया मोनायाव आंनो मोनसे मेल फैदोंमोन जेराव लिरनाय दंमोन, हाय विकास बागलारी, we have reviewed your content and found severe or repeated violation of our community guidelines. YouTubeनि बायदिब्ला आं बिसोरनि कमिउनिटि गाइडलाइनफोरखौ फल' खालामाखै, नाथाय आं बे YouTube चेनेलाव आंनि लिरनाय मेथाइल' हगारोमोन। बे सस्पेन्ड जानाय YouTube चेनेलखौ आं माबोरै लाबोफिनगोन बेखौनो नोंथांमोनखौ दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोना जुदिहाय सोरबाफोर इउटुबार जानो सानदोंब्ला इउटुबनि मा रुलफोरखौ फल' खालामनांगोन बे भिडिअआव एसे बुंनो नाजागोन। इउटुब गाइडलाइन्सनि बायदिब्ला जोंनि भिडिअआव मा थानांगोन, जेरै स्केम्स थानांगोन, एक्सटार्नेल लिंक्स थानांगोन, फेक एंगेजमेन्ट पलिसि थानांगोन, न्यूडिटी एंड सेक्सुअल कन्टेन्ट थानांगोन, थाम्बनेल्सखौ मोजां बानायनांगोन, चाइल्ड सेफ्टी पलिसिखौ मानिनांगोन। जुदि इउटुबनि बेफोर रुलफोरखौ मानिया अब्ला इउटुबआ चेनेलखौ सस्पेन्ड खालामना होगोन नङाब्ला मनेटाइजेशननि समाव रिजेक्ट खालामना होगोन। नाथाय आंनि इउटुब चेनेलाव बेफोरबायदि जेबो गैयामोन। बेखायनो आं दायो इउटुबखौ आपिल खालामहरगोन दि आंनि चेनेलखौ रिटार्न हरफिन होननानै। नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोननि चेनेलाबो माब्लाबा सस्पेन्ड जायोब्ला बे ट्रिकजों लाबोफिननो हागोन। थ' लोगोफोर, आपिल खालामनो थाखाय इउटुबनिफ्राय फैनाय मेलाव क्लिक खालामनानै अपेन खालामग्रोनांगोन। अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना स्क्रल डाउन खालामब्ला सिङाव मोनसे अप्शन मोनगोन, हियार होननानै। बेयाव क्लिक खालामब्ला नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फर्म फैगोन। बे फर्मनि गिबियाव नोंथाङा नोंथांनि फुल नेमखौ होनांगोन। नेक्स्टआव नोंनि इउटुब चेनेलनि जिमेल एकाउन्ट नेमखौ होनांगोन। ओमफ्राय थार्डआव मोनसे जिमेल नेम जेराव नोंथांखौ इउटुब टीमा कन्टेक्ट खालामनो हायो। नेक्स्टआव होनांगोन नोंथांनि इउटुब चेनेलनि लिंकखौ। इउटुब चेनेलनि लिंकखौ नोंथांमोना मेलावनो मोनगोन। लास्टआव जों चेनेलनि मुं, चेनेलनि लिंकखौ लिरनानै साबमिट खालामनो हागोन। साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन स्क्रिनाव, योर इमेल हेज बीन सेन्ड होननानै। बे मेलखौ हरखांनायनि उनाव साननैनि उनाव नोंथांमोननिसिम रिप्लाइ फैगोन। दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि।